Hello everyone, good morning to all. Welcome back again. रायजोफोर फिन खेबसे चेनेलाव बयखौ बरायग्रोनानै लानाय जाबाय। तो जायफोरा मोजां मोनो नायलांनो हागोन। एसे दारि मुरि सिननो सम मोनाखै आङो दा लावखबजोब्बाय सिननांसिगोन साननैसोनि उनावहाय। तो बिराद बिजि दा साननैसोआ। तो लोगोफोर जियानो हक नैबे समावहाय भिडिअस फिन खेबसे लानानै फैफिनबावनाय जाबाय। निश्चय नोंथांमोना मिथिखादों भिडिअआ मानि सायावहाय जागोन ना बिदिब्ला जागायलांदिनि बारा बुंबाय थानो सानाखै। तो जोंनियावहाय दा बिटिसि बा बिटिआरआव जोंहा बिटिसिनि बेबायदि इलेक्शनफोरा फैनो थांगासिनो दङ। इलेक्शननि सिगां सिगां जोङो दा गोदान मोनसे हानजा बा पार्टी जोङो जोनोम जानायखौ नुनो मोनदों। एक्चुअली गावजों गाव बर'फोरनि गेजेरावहाय ना गोबांथार गोदान गोदान बेबायदि माने हानजाफोरा जोनोम जानांगौ जाखो दंखायोमोन। बेबायदिनो आवगोलनि जोंहा बिपिएफ दंखायो, तो बेबायदिनो इउपिपिएल दंखायो आरो दा गोदान मोनसे हानजा जोनोम जाफिनबावबाय। मानो एथबां बुरजा मोनथामानो जाबाय, मानो इमान नांगौ? तो साननो गोनां जानानै फैबाय। देग्लायहाय माने सोरबा सोरबा बेबायदि बिटिसिनि इलेक्शनावहाय कम्बल सम्बल बायदिसिना जोमनांगोनबो जानो हागौ, गोलोम बोथोरबाबो ना। सोरबा बेबायदिनो लोमजाज्रोनोबो हागौ आरोना, पेरासिटामल नङाबा बेबायदिनो नाइस नङाबा निसि प्लासफोरखौ रेडि खालामनानै लाखानाया मोजां। तो नङाबा एसे इमारजेन्सि जायोबा सौहैस्लाबनायबो नङा ना। तो बेखायनो एसे रेडि खालामनानै लाखादो बेखौहाय। इलेक्शनाथ' सेप्तेम्बराव फैनो थांगासिनो दङ। 30 तारिखनि सिगां सिगां बा भितरावनो जानायनि गोबांथार चान्स दङ सेप्तेम्बरनि ना। तो जोङो मिथिनो मोनखादों दा बिजेपिआबो हारसिङैनो होख्लायोबा ना, तो थुब्ला थुब्लि गासिबो थेर बेथेर जालांजोबनो हागौ आरो। तो आङो बारा बुंनो सानाखै। जेन' निस्सय गोदान पार्टियाबो ओरैनो जोनोम जायाखै जानो हागौ ना, माबा मोनसे बेवहाय रहस्य बा खारनफोर दङ। तो बिनि थाखायनो बे गोदान पार्टियाबो जोनोम लानो गोनां बायध्य। एपिबि होननानै जोङो मिथिनो मोनदों। दा फैयै फैयै जोंनियावहाय मोनथामानो जाबाय। इलेक्शना एबार गरम जागोन खिन्थु ना। तो जियानो हक जियानो जाया मानो जेननाय देरहानाया थागोन, सोरबा मोनसेया देरहागोन। दा जोंनो जौगानायखौ नांगौ, जि पार्टियानो फैया मानोना जौगानांगौ। आरो दिनैनि दिनाव दासिमबो गावजों गाव ना बेबायदि अरलायलायबाय थायोब्ला जानाय नङा। जोङो जौगानायखौ नांसिगौ ना। जोङो खालि ससियेल मिडिया इन्टारनेटनो बायदिसिनायावल' जौगायोब्लाबो जानाय नंला। जोंनियावबो मोजां मोजां सोरखारफ्रा थानांगोन, अब्लासो ना मोजां जागोन। दा सोर सोरनि दैदेननायावहाय बे गोदान मोनसे हानजाया जोनोम जागोन नोंथांमोना बयबो मिथिनो मोनखाबाय आरो नुनो मोनखादों। आङो रावनिबो नामबो लाबाय थानो सानाखै आरो बांद्राय बुंबाय थानो सानाखै आरोना, बयबो नुजोबखानाय आरो मिथिखानाय। तो रायजोफोर आङो बारा गोलाव खालामनो सानाखै। बेसेखिनि भिडिअखौनो लानानै फैदोंमोन। मोजां जादोंना गाज्रि जादों गोदान मोनसे हानजा जोनोम जानायाव, तो एसे कमेन्ट्स खालामोब्लानो जाबाय। जेननाय देरहानाया पलिटिक्सआव थाखागोन, नाथाय जोंनो रायजोफोरनो मोजां मोनसे राजखान्थि हानजा नांगौ आरोना। तो जियानो हक लोगोफोर आं बेसेखिनि भिडिअखौनो लानानै फैदोंमोन। नेक्स्ट भिडिअआवहाय लोगो मोनगोन। गोजोन्थों, बाय बाय। आं गिबि गिबियावनो
गुदि बिटिसि हालामनि रायजो राजाफोरनिसिम नोंथांमोननि गेजेरजों आंनि गाहाम हामलायथिखौ बावहरो। नंगौ दिनै गोदान मोनसे रिजनेल हान्जा दानाय जाबाय जायनि मुङा अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्ड एबा APB गुसुङै जेखौ बुंदों। बेखौहाय सानसेयावनो साननानै दानाय जायाखै आरो बे नङा जे माबे जायगायावहाय बेसेबां दङ बेसेबां थाब्ला गोदान दानो हायो हाया बेबो नङा। जोंहा बयहाबो डेम'क्रेटिक राइट्स दङ। जेब्ला जों मावनायखौ सुखुनाय बादि मोना, साननायखौ जाफुंनाय बादि नुवाखै, रायजो राजाया माबादि मावदोंमोन, माबादि साननानै खस्थ' खालामदों बेखौ जेब्ला जाफुंनाय बादि नुवा अब्ला गुबुन गुबुन आफाद हान्जा दानायनि बयहाबो मोन्थाय थायो।